बर'फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इन्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इन्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ जोङो जाति प्रेमि बिरादनो इन्डियाखौ जों बिराद मोजां मोनो भारतनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा अकल माहाजोनफोरनि थाखायल' पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार बिथांमोनहा जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों न्यायखौनो मोनाखै जास्टिसखौनो मोनाखै आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सन्मान आरो सन्मान मर्यादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ दा जोंनि बर'नि आर्मस लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय बिथांमोनाबो बे समान मर्यादा मोनगोन ना मोनाखै एनडिएफबि जे दाथ' सुक्ति जालांखांबाय बिनिनो गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सार बिथांखौ जोंनि सानैसो लोगो बिथांमोनहा बैसागुनि थाखाय मान लाहैनाय हाबाफारि दंमोन आंखौबो लेंदोंमोन दा आं बिदिनो खाबु मोननायखाय आंबो मानाव गेदेर रन्जन दैमारि एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिथाङा एनडिएफबिनिल' दैदेनगिरि नङा हारिनिनो दैदेनगिरि बिथांखौ लोगो मोननानै मोजां नांदों आरो माखासे बाथ्राफोरजों सावरायलायदों दा आं बुंनांगौआ बेनोल' जे दिनै आसाम सरकारखौ बुंनो नांगोन जे बिटिआर सुक्ति जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि नाजानायाव आरो एनडिएफबि इउबिपिअनि नाजानायाव बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जाखांनानैबो दिनैसिमबो माखासे आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दिनैबो जोबथेसालियाव दङ दा बिथांमोनहा गाबोन बैसागु खुंगोन दा बैसागु समाव आं दुखु नांनाय बाथ्राखौ बुंनो लुबैयाखैमोन नाथाय माखासे खोथाखौ जोङो बुंथारनो नांगोन आरो खोनासंथारनो नांगोन बिथांमोनखौ आसामनि दैदेनगिरि बिथांमोना गावनि फंबाय नोजोरजों नायगोना नायाखै बिथाङा बोरै दङ बिथाङा सासे दैदेनगिरि हिसाबै मोजां सावरायो दैदेनगिरिफोरनि सेहेरायाव गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरनि सेहेरायाव दुखुखौ मालाबाबो फोरमाया बे नेलसन मेन्डेलायानो जा महात्मा गान्धीयानो जा बिथांमोनाबो जेलाव थादों दा रन्जन दैमारियाबो मिनि खुसिनि सावरायदों दा नाथाय आसाम सरकारासो जोंखौ गाव आसामनि फंबाय आसामनि थागिबि होननानै आसामनि मानसिफोर बादि गुबुन गुबुन जाथिफोरजों समान जोंखौ एक्सेप्ट खालामनो हागोन ना हायाखै बे आसाम सरकारनावसो जुदि हेमन्त बिश्व शर्माया सानोब्ला जे बर'फ्राबो आसामनिनो फंबाय होननानै बेखौ आगारनानै हो अब्ला जोङो मानिगोन जे आसाम सरकारा बर'फोरखौ गावनि फंबाय बादि लायो गावनि फंबाय बादि मानियो एकर्ड जाखांनायनि उनाव अबे जारिमिनाव दङ जे जोबथेसालियाव जेल जाबोनाय होननानै नर्थ इस्टनिखौनो एग्जाम्पल लालाय मिजो नेशनेल फ्रन्ट लालदेंगा नाथाय बिथाङा एकर्ड खालामनायनि उनाव गदों दा ओंखायनो रन्जन दैमारि सारखौबो एकर्ड जाखांनायनि उनाव जुदि आसामनि मानसिफ्रा गमामायैनो जोंखौ बर' सानोब्ला गाव जोंखौ बिदा फंबाय सानोब्ला आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बर'फोरखौ अनोब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे गासै जेलाव थानायफोरखौ उइदाउट कन्डिसन आगार आरो बिथांमोनखौ बे आसाम जौगानायाव खामानि मावनो थाखाय हो फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इन्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटिआनो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इन्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ जोङो जाति प्रेमि बिरादनो इन्डियाखौ जों बिराद मोजां मोनो नाथाय बे इन्डियायाव जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि मोनथाय जों थांनानै थानो मोनथाया मोननो नांगोन जोंनि प्रटेक्शन अफ लाइफआ जोंना दिनै बिराद कुइसन जाना फैबाय आर्टिकल 21 फान्डामेन्टेल राइट बे प्रटेक्शन अफ लाइफ जोंनि जिउआ सोरनिबा आसियावसो दंसै आसि फिदिंब्लानो जोंखौ गावथारनो हायो गोबां फेक एनकाउन्टाराव जोंखौ जोंनि बर' लाइमोनफोरखौ गावबाय ओंखायनो मानाव गेदेर रन्जन दैमारिखौ आसामनि सरकारा अनोब्ला बर' जातिखौ अनोब्ला दान मोनसेनि गेजेराव आगारनानै हो आरो बेखौ बड'लेण्ड ओनसोल डेभेलपमेन्टआव बड'लेण्ड ओनसोल जौगानायाव सोलोंथाइ राव हारिमु जौगानायाव खामानि मावनो थाखाय रन्जन दैमारिखौ सुबिदा हो